इलेक्शनाव नोंथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ BPF नो होनानै BPF खौनो आरोबाव खेबसे सोरखार दानायाव मदद होगोन होननानै आंनिफ्राय गिबियावनो खावलायहरनाय थाग्रो थाग्रानि आरो मोनसे गोरोबथा जालांबाय बेनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो नागिरदों दिनै गोरोबथाया माबादि जानानै थांखो सोरजों जानांगौमोन माबादि जानांगौमोन जों बेसेबां मोननांगौमोन आरो मानो मोनाखिसै सोरखारनि मानसिया बुंबायमोन अब्ला फरायनाया गेजेराव हाबसननानै मा खालामबाय बिजेपिनि लिडारफोरजों आरएसएसनि लिडारफोरजों लोगो जानानै मा खालामबाय आंबो बे सिटियाव सोलिफागोन होनब्लासो आं सासे लिडार जानो हागोन बिटिसिनि चिफ जानो हागोन आरो बिटिसिखौ सासन खालामनो हागोन होननानै बिथाङा हाबसननानै मा खालामबाय गावखौ सिगाङाव दोननानै गावनो सासे मेइन सिगनेचार हिसाबै मा खालामबाय रंलाबाय आरो दिनै बिथांनि जिथु फाव फान्दायनाय बिथांनि जिथु एनसिपि आरो बिजेपि आरो आरएसएस जों लोगो जानानै जिथु बिथाङा मोनसे सिरि आंनियाव एग्रिमेन्ट खालामखानानै फैबाय बिनि थाखाय दिनै रंजन दैमारिया जेलनिफ्राय ओंखारबोनो हायाखिसै दिनै बिथाङा सानबाय रंजन दैमारिया बाहेरायाव थायोब्ला आं बहा गोजौआव थानो हागोन रंजन दैमारि सिगाङावथ' प्रमदआ थांनो हाया दिनै रंजन दैमारि बिथाङा संसारनि बेलायाव बयनिख्रुइ जौसिनाव दङ दिनै लेखाफ्रानि दिनै सोलोंथाइनि बिथिङावबो बिथाङा सासे प्रमदनिफ्राय रोंसिनग्रासिन बैसोआवबो गियानावबो गासैयावबो बिथाङा रोंसिनग्रासिन बेनिखायनो दिनै सोरखाराबो बुंगोन जोंनि बर' रायजो राजायाबो बुंगोन दिनै सोरबाया जुदि मोजाङै दैदेननो हायोब्ला प्रमदनिफ्राय साबसिन हामसिन जुदि बिबान लानो हायोब्ला दिनै रंजन दैमारियासो हागोन दिनै एनकेपि जाया गायसनगिरि आफादगिरि रंजन दैमारि बिथाङासो हागोन बेनिखायनो प्रमदआ सानबाय बिथाङा जेराव मा खालामो आं गासै सुबिदाखौ लानो हागोन आरो रायजो राजाखौ थगायनानै सासे लिडार जानो हागोन होननानै बिथाङा मा खालामगोन रायजोखौ थगायगासिनो दङ दिनै एकनि उनाव जाय सिगनेचारआ बाहेरायाव थांनो मोनबाय थायाखै आरो दिनै बिथांमोनखौ दिहुननायनि इउपिपिआ जेबो खामानि मावाखै नाथाय दिनै बिथांमोना मिथिङाव बुंदों दाखालि बोरिमाहायाव सासे हिनजावसा दङ एनडिएफनि जायहा जिउ जोबजासिम जोबथेसालियाव